फेसबुकाव भाइरेल जानाय मोनसे भिडिअ आरो बर' समाजखौ लानानै बे भिडिअखौ खालामनाय जादोंमोन प्रिया बर'आ आरो बे भिडिअखौ लानानै गोबां भिउज नुनो मोनदों दिनै इउटुब चेनेलफोराव आरो गासैबो सुबुङानो बे भिडिअखौ बा बिथांनि भिडिअखौ आपल'ड खालामदों एबा बिथांनि सायाव बुंदों आरो मानोना बुंगोनबो बर' समाजखौ जेब्ला मिनिगोन बर' समाजखौ जेब्ला नारसिनगोन अब्ला गावनो बियो बर' आरो बर' जानानै जुदि बेबायदि नारसिनोब्ला बिथांनि सायाव भिडिअ बानायनाया साजा होनाया गोनांथि आरो बेनि उनावबो बिथाङा बर' समाजखौ बुंदों हुइज बडलेण्ड बडलेण्डआ मा होनना सोंदों बिथाङा जानो हागौ बर' समाजनि थाखाय बिथाङा जेबो मिथिया आरो बर' समाजखौ बिथाङा जेबो बुजिया बर'नि थाखाय दिनै बर' समाजा गावनि बर' हारि बिमा रावनि थाखाय बेसेबां सुबुङानो जिउ गोमालांदों बिथाङा बेफोर हिस्ट'रिखौ मिथिया जानो हागौ आरो बर' समाजनि थाखाय जोंनिया आगोल जि राजा दंमोन बेफोर राजाफोरनि थाखाय बर'नि बायखोन्दा नेरसोन डिमापुर माइबं काछार बेफोराव थांब्ला बिथाङा नुनो मोनगोन आरो नुनो मोनगोन बर' समाजनि बेफोर बायखोन्दा नेरसोनखौ आरो नुनानै अब्ला बिथाङा बुजिनो हानाय नाथाय बिथाङाथ' गाव बर' होननानै बुंना लादों बिथाङा गावनो बर' जानानै गावनो बर' हारिनि सुबुं जानानै बेफोरबायदि बर'खौ बिथाङा नेग्लेक्ट खालामनाय बिथांनि थाखाय मोजां जायाखै बा बर' समाजनि थाखायबो मोजां जायाखै आरो बिथाङा बुंदोंमोन बे भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन 12 डिसेम्बराव आपल'ड खालामदोंमोन आरो बेनि उनावबो बिथाङा बे भिडिअआ गोबां भाइरेल जाबाय आरो र'स्टबो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों जानायनि उनाव बिथाङा निमाहा बिबाय फेसबुकाव बिथाङा लाइभ फायनानै निमाहा बिबाय खेबसे नङा खेबनै बिथाङा निमाहा बिबाय आरो निमाहा बिनायनि उनाव दा रायजो राजाफोराबा निमाहा होगोन ना होआ आं बेखौ मिथिया आरो बेनि थाखाय नोंथाङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामा जाबाय नोंथांमोना मिथिखागौ बड'लेण्डनि थाखाय बेसेबां जुजिगासिनो दङ दिनै बर' समाजा बा बर'नि सुबुं माहारिया आरो बर' मानसिफोरा आरो बेफोरबायदि जुजिनाय समावनो गावनि बिमा रावखौ लानानै गावनि बिमा हादोरखौ लानानै बेसेबां सिमां आरो बेफोरबायदि गेजेरावनो बायदिसिना बर' सुबुंफोरानो जुदि बेफोरबायदि बुङोब्ला माबायदि जागोन गावनो बर' जानानै बे बर' समाजनि गेजेराव बेबायदि बेरेखा खामानि मावबा बयबो बुंखागोन मानोना बिथाङा बुंनायनि सिगां एबा भिडिअखौ होनायनि सिगां खेबसे सानना नायनांगोन मानोना बर' हारिया एबा बर' सुबुङा बर' रायजोआ गावनि बिमा राव आरो गावनि बिमा हादोरनि थाखाय गोबां सुबुङानो जिउ गोमालांदों आरो गोबां सुबुङानो मुंख्लं जालांदों गावनि बड'लेण्ड रायजोखौ बिग्रायनानै आरो थाङै दिनैबो बड'लेण्ड रायजोखौ जों लानो हायाखै नाथाय आं आसा खालामो बड'लेण्डआ जाथो बड'लेण्डआ जाबा बर' समाजा मोनसे एसेबाबो गोजोननाय मोनगोन बर'नि बिमाया एसेबाबो गोजोननाय मोनगोन नाथाय बिथांमोना गावनो बर' जानानै बर' समाजनि बेरेखा खामानि मावनो थाङो बर' समाजानो गाज्रियैनो बेबायदि आरो केपखौ लानानै बिथाङा बुंदोंमोन केप आरो बड'लेण्डखौ लानानै हुइज बड'लेण्ड होना बड'लेण्डआ मा बड'लेण्डआ बर' बिमानि हा बर' बिमा आरो बे बड'लेण्डखौ लानानै बिथाङा गोबां नेग्लिजेन्सि खालामदोंमोन आरो नेग्लिजेन्सि खालामनानै जेब्ला पस्ट होदोंमोन बिथांनि सायाव गोबां रसनिफ्राय टेकनिकेलनिफ्राय बायदिसिना भिडिअ ओंखारलांदोंमोन बे भिडिअ ओंखारनायनिफ्राय बिथाङा जानो हागौ गोबां लाजि मोनदोंमोन आरो लाजि मोननांनाय उनाव बिथाङा गोबां निमाहा बिबाय खेबसे नङा खेबनै गावथ' बर' रोंखाया रोङाबाबो बिथाङा मा खालामदो लिरना लादो नाथाय लाजिनांगो गाव जुदि बर' जानानै बर'नि बिमा रावखौ जुदि रोङाबा मिथियाबा बुजियाबा बेनि सायाव आरो लाजिनाय माबा दंबयो नामा बेनिखायनो बुंनायनि सिगां खोथाफोरखौ साननानै लानांगो सानै हनैसो आरो उनाव मा जागोन बेफोरखौ साननासो खोथाफोरखौ बुंनांगो जियानो जाबानो गोरोन्थियाथ' सभाब जायो बुंफ्लांबाय बेबो आरो आपल'डबो होबाय उनफोरखौ सानाखैमोन जानो हागौ बेनिखायनो निमाहाबो बिबाय जियानो जा नोंथांमोना निमाहा हैनाया नोंथांनि गोसोसै नोंथांमोननि जियानो जाबानो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बेफोरबायदिनो टेकनिकेल आरो इनफरमेटिभ भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ बुनानै अल अपसन सिलेक्ट खालामना दोनबानो जाबाय अब्ला नेक्स्ट भिडिअजों मोनसे गोदान मोनसे टपिक लाना लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय आङो बाय